गिबियावनो बयखौबो आंनि इउटिउब चेनेलाव बरायबाय। सिटेट केन्डिडेटफोरनि थाखाय जोबोर मिथिनो गोनां बाथ्रा। बे बोसोर एबा 2020 नि 5 जुलाइआव जानो गोनां सिटेट एबा सेन्ट्रेल टिचार एलिजिबिलिटि टेस्टखौ पस्टपन खालामनाय जाबाय। दा बे सिटेट 2020 एग्जामआ माला जागोन बेखौ फिक्स डेट डिक्लेयार खालामनाय जाथ'वाखै। बे एग्जामआ जायखिजाया समावनो जानो हागौ। बेनिखायनो जेब्ला बे एग्जामनि थाखाय गोदानै फिक्स डेट डिक्लेयार खालामनानै होयो अब्ला आं गोदान भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो मिथिहोगोन। बेनिखायनो जेब्ला आं भिडिअखौ आपल'ड खालामो बयनिख्रुइबो सिगांसिन मिथिनो थाखाय आंनि बे चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो प्रेस खालामनानै ला। आरो बे चेनेलनि गेजेरजों आं नोंथांमोननो प्रिभियास इयारनि सिटेट कुइसन पेपारफोरखौ सल्भ खालामनानै दिन्थिनाय जागोन। आरो इन्डिया एबा आसामनि सिङाव जेसेबां गोदान गोदान साख्रि एबा जब्सफोरनि नटिफिकेसनफोर फैयो बेखौ आं बयनिख्रुइबो सिगां नोंथांमोननो मिथिहोनो नाजागोन। बेबायदि इडुकेसनजों रिलेटेड गोदान गोदान भिडिअ मोनबाय थानो थाखाय अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो प्रेस खालामनानै ला। जेसेबां हायो नोंथांमोननि लोगोफोरनोबो शेयार खालाम, लाइक खालाम। नोंथांमोना मा आयदानि सायाव भिडिअ नायनो लुबैयो बेखौ आंनि कमेन्ट बक्सआव लिरनानै हर। आं बे आयदानि सायाव भिडिअफोरखौ बानायनो नाजागोन। नायनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर। फाइनेलि थेंक्स फर वाचिं।